गोसो बावना अब्लानो रैखा मोनगोन खैफोदा एरायना मानसिया जागोन अलखद सुमियाव जाथायाव फैब्ला सुथुरनि गाज्रिखौ इसोरो होनदों नों बबा हर जाबाय लामायाव गिबाय नङा होमबा दा बै समाव मा होनदों इसोरनि नामखौ लालां इसोरनि मुंखौल' लालां गोसो गोबावना अब्लानो रैखा मोनगोन खैफोदा एरायगोन इसोरा नोंजों मा नोंखौ नायफिनहरगोन बे मानसिनि गोसोखौ गुरै खालामना होगोन बा नोंखौ बेनिफ्राय एरायहोगोन बेनिफ्रायबो जायखौ मेखौनो खहाय खालामा होनदो खालामनाय नङा जुदि नङा इसोरजोंनो गैयाब्ला बेथ' नङा आंनि मानसि होननो बहा सिनाखि लानो एलपि स्कुलाव नामानो लगायाखैबा नाम लगायाबा आनजाद होनो मोना नङा होमबा आंनि सात्रबो होननाय नङा सोरबाया सोंबामोन दुखु खैफोदाव राहा गोमायो जेबोला गसाइखौ फोथायना गोथारै मुंखौ लला अब्लानो बाथौआ दुखुथियानो राहा होथारो जेरैखि जायाथों मानो लामाखौ मोनथारो दुखु खैफोदाव राहा गोमायो जेबोला गसाइखौ फोथायना गोथारै नामखौ लला होनदों दे नाथाय हुदा गैयाबा फैनाय नङा दे गैयाबा फैनाय नङा अब्लानो बाथौआ दुखुथियानो राहा होथारो जेरैखि जायाथों मानो नों लामाखौ मोनथारगोन होनदों लामाखौ नोङो मोनथारगोन आरो मानिबा जेंनायाव गियाना गोमाब्ला रागा दुगा गोसोआव जाखांबाय थायोबा बै समाव इसोरनि नामखौल' लालां होनदों रागाया खमायमारगोन नामखौ लाना खोब रागा जोंबाय थानांगौ इसोरनि नामखौ लाबाय था खमाय अब्लानो बै समाव मेंग्लिबोला सिमाङाव गाज्रि सुथुर जेंना नुयोबोला सिमाङावनो मुंमानि हाथियार बाहायि अब्लानो गासै जेंना सुथुर जागोन जुजाय मानसिया मानिबा जिंगायाव मेंग्लिब्ला दा दोखो दाहा दैलां दिन फैदो सान्दुं गोसा खदाल एवनाय जावनाय दोखो दाहा मेंदो बेयाव नाम लानांगोन इसोरनि दा जोंहा गोसोआव फै दा बाय फैग्रा जाबाय बुदानो मिथिनाय जाबायना मिथिनानै फैनाय जाबाय आरो फैयाब्ला मिथिखा नों इसोरजों गैया इमान दुखुआवबो नों इसोरनि नामखौ गाबज्रिनो हायाखै नों मालाय नों सुखुथ' गाबज्रिखालानो नङा होमबा इमान दुखु गोलैनायावबो गाबज्रिनो हाबावाखै मा नों सुखुआव बहा गाबज्रिबावनो बेसे अगियानाव गोजावनानै दं माबायदि गब'ना दं इसोरा भाबियो आंनि नामखौ लागौबा मेंगागौमोन नाथाय आमखारा मा गोसोआवनो गैया गोसोआव थानाय जानांगौ सिमाव बियो खारथारगोन आरो रैखा गैया जोंनि साखान्थि नारसिनो होनबाय थायो बेफोर बाखाजोबो नाथाय मोनसे बाथ्राखौ गोसोआव ला उन्दुनायनि सिगांनो नामा लागोन आरो हुदा जाब गैयाबा बेखौ नामखौ लानांगौ गोसोआव फैनाय सौगदावबा नाम लानो हानाय जानांगौ बबा अन्थायाव सौगदो मायावबा सोबदो मुरायाव सोबदो इसोर नामा फैगोन नों लोगो फुगो फैनो हानाय जाय बेलेग माय बिसोर फैयो माने मिथिखा नोंहा अयभास जाबोबाय बबावबा थांना लामायाव हर जाबोला गाज्रि सुथुरनि गिनांगौ थाथारोबोला बे समाव बंग सानना मुं जब्लालां अब्लानो गसाइनि अननाय एरायो आसोरा बबावबा थांना लामायाव हर जाबोला गाज्रि सुथुरनि गिनांगौ थाथारोबोला गिनांगौ थाया होमबा बै समाव इसोरनि नामखौ लायलाय फैबाय थानो बिनिफ्रायबो रैखा राहा मोनगोन बे समाव बंग सानना मुं जब्ल' लालां अब्लानो गसाइनि अननाय एरायो सोरां इसोरनि अननायखौ नों होमब्लानो मोनगोन गाज्रिया एरायगोन आरो इसोरानो बोखारनानै होगोन बबेबा समाव जोंनो असिला जायगायाव बाजौनो गोनां जाबोला लामा दथाफोराव मुंजब खेबथाम लाना आफाल' खबलां अब्लानो भुतप्रेतआ जाखायो नोंनि गोजान बबेबा समाव जेन असिला जायगायाव रानि
आरो नोंसोरनि स्कुलाव फरायसालियाव नों दा बायजोआव हासुनो थांग्रा खिनो थांग्रा गैया होमबा बाथरुम लेट्रिन इयाव थांबा इयाव हासुबा खिबा इसोर आफा इसोर बोराइ बाथौ होनना खनथाम होनना आखाइखौ एरै खनबा खबना होननासो हासुनांगो बा खिनांगो दे पायखानायाव दे गोसोआव थागोन ना होमबाना बेयाव मोदाय फैनायाबो नोंखौ हमनो हानाय नङा आरो इयाव स्कुलाव थांबानो इसोर नामखौ लाबाय था हाबनाय लोगो लोगोनो इसोर नाम ला आरो गुबुन लोगोफोरखौबो खोन्था दे आरो सारमोन मेदाममोनखौबो नोंसोरनि सारमोनखौ सार इसोरनि नाम लाबानो मोदाया खारोनो जोंखौ धोरोम बिजाब फरायनायाव होनदो खोनासंनायाव होनदों दे नोंनि लोगोफोरखौबो होन दे माने मोदाया हमनो हानाय नङा स्कुलावनो माखासे माने थाबायबा सासेल' होननायाव मा जानो दायो माखा होनि माखाखौ मोदाया गथ' गथायफोराबो माबाफोर जेंना नांबोला मुं जुगनि दै होलां मोजां बे जागोन इसोरनि नामखौ फोथारनानै दै होनांगौ बाथौनि फोथारनायफोरखौ दै सारना होबा बेफोरो खारगोन आरो मा होनदों मिथिखा मुंनि महिमा फोरमायखौ हाया बेखायनो बाथौ मुंखौ जेब्लाबो बावनाङा आरो बेयाव धुप सालधुना सावनांगोन आरो बेयावल' नङा गामियावबो गोसारगोन दाथ' रावबो गैया नालाय रावखौबो एन्टा खालामनो होनाखै गरम बन्द नालाय आरो गामियावबो थांगोन दा होनाखैबा दानि न'सिनाव थांनो दोननाया बिदिनो सोलायबाय थागोन आरो फैफिनलायगोन गथ' नङा गोदोरफोरखौबो मबा हाबनानै माबागोन गोदोर गथ'नि बाथ्रा गैया गोदोर गथ'नि बाथ्रा गैया बेयाव थानायखाय गथ'खौ हमबाय जेनेबा नङा होमबा ओंखायनो इसोरनि मुं महिमाखौ फोरमायखौ हाया बेखायनो बाथौ मुंखौ जेब्लाबो बावनाङा आफा बोराइ बाथौनि नामखौ जेब्लाबो बावनाङा बिनि महिमाफोरा एसेबां बुंनानै फोजोबनो हाया बिनि मुंजोंनो जोंनि पापफोरा सुगार जायो बोराइ दावदायफोरा फैब्लाबो बेबो जायख्लाङो फिसाफोर साननो हागौ बे बोरै जानो बिसयनि जेंनाया बावयो माथो मुंखौनो बाथ्राया नंगौ नाथाय हुदा मावनांगोन गोदोनायाव माला अराय गाननांगोन फिसाफोर साननो हागौ बे बोरै जानो बिसयनि जेंनायानो बावयो माथो मुंखौनो जोंदि न'खर संसार खुंना रायजो जानाय मानसि जोंनि बिसय जि आसा हाबिला खालि जोंनि माबाफोरा नांगौ जोंनि जि आंखाल बे आंखालफोरा जोबनो थाङा दा बेफोरबायदि बुथुमनायावनो न'खर संसार दैदेननायावनो इसोरखौनो जोङो बावलाङो बे बाथ्राखौ होनदो बावहैयो बाथ्राया नोंगौ नाथाय मा होनदों बावलांमारो नाथाय मा खालामनांगोन नों हुदा सोलोंनांगोन हुदा जाब सोलोंनांगोन गोदोनायाव मुं माला अराय गाननांगोन मुं मालायानो जाबाय इसोरनि नामखौ लाबाय थानांगोन होननानै रिखिफोरनि बायदि धन्द्रमाला गाननो होआखै नाम गोसोखांनाय कन्ठदो आफाया आरो कृष्णआनो बोराइबाबो गावबागाव सबनियाबो बिदिनो गावबागाव आसार खान्थि गावबागाव धोरोम आसार खान्थि दङ हारि माहारिया आसार खान्थि दङ बेजों नागिरबानो इसोरखौ मोनगोन गुबुननि माबानिजों नङा बे गुबुननिजों थांलायबासो बिदि जागोन दा बेयावबो सोरबा होननो हागौ भागवत फरायबासो बे खारगोन बा सोरबा कुरान फरायबासो खारगोन बा सोरबा बाइबेल फरायबासो खारगोन बिदिबो होननोबो हागौ सोरबा नाथाय नोंनिजोंबो खारगोन नोंनि बाथौआरिनि जों बाथौआरि नङा होमबा जोंनि बाथौआरिनि धोरोम बिजाब फरायब्लानो आरज गाबबानो बेजोंबो इसोरनि लामा इसोरनि खासेल' आरो जोंहा गावआनो दंखायो धोरोम इसोरनि हाबा इसोरनि लामाजों गावनि धोरोमजोंनो गाव खारगोन बेखौ माबानो गोनां गैया आंना सानसेयाव 24 घन्टा समय थायो समय थायोब्ला बेनिनो 2 घन्टा सानसेयाव मुं लानांगोन होनदों एरैनो मावनाया दांनायाव लाबाय थाबाय बेसेबां थांखो सम मोननाय नङा थेवबो जों होनदों 24 घन्टायाव 24 मिनिटल' समय हो इसोरनो बेनिफ्राय मा होनदों अब्लानो मुंनि महिमाया हायना नांगोन हायना नांब्लासो बावगार हायि जागोन हुदाया जाबायना माने नोंनि गोसोनिफ्राय बियो जानाय नङा सब समावनो आफा बोराइ बाथौ आफा बोराइ बाथौ आफा बोराइ बाथौ एना थाबनि फैबाय थागोन आं
बायजोआव मुं अन्दराव मुं खालि मुंला जानाय लोंनाय मावनाय दांनाय मुंला अब्लासो सुबुं थैया मुंमानि बिदै नांगोन जेखि समायावबो मुङा गोमाय जागोन बायजोआवबो मुं गोसो गोरबोजोंबो मुं खालि इसोरनि नाम जानाय लोंनाय मावनाय दांनाय खालि इसोरनि नाम अब्लासो सुबुं थैया मुंमानि बिदै नांगोननो जेखि समायावबो मुङा गोमायै जालांगोन आरो मोनसे खोथाखौ गोसोआव लाखिनो मुंखौ लाना बाहायनोबो रोंनांगोन गोथों नङाब्ला मुंमानि देहायावबो सेवनो नांगोन सौरासिनो रुजुनायावबो गोलैहैनांगोन होननानै हे सुबुंफोर बेल' नङा मुंमा गोहो महिमा जाय सुबुङा थैनोसै समाव मुंलायो गमा बे सुबुंनि जिउमा सिरियै गलाङो मिथिया बाब्राब नाङा नागारनो समाव गोथैया सुबुंफोर बेल' नङा मुं गोहो महिमाया मा होनदों जाय सुबुङा थैनोसै समाव मुं लागोन बे सुबुंनि जिउमा सिरियै गलांगोन मिथिनाय नङा होनदों बाब्राब नांनाय नङा जमनि थानैजों सेथि जानो नांनाय नङा बे मोजाङै मोजां आं नागारलांनो हागोन मुं गैयि सुबुंनि सिगाङा सोर लांफैयो जमा आरो बिखौ जना गोदोना सेरनो फैगोननो नास्तिखौ जोबोद दिनै दुखु होनानै बोखांना लांगोन गोदोना जिन्ज्रि खाना होननानै बुंदों नाथाय फोनानै सुबुं जायोब्ला बेखौ मोननांनाय नङा मुं लाबोला जों खोन्दिया दांनो हायानो दांनो मोनानो खाथियाव फैनो हाया इसोरनि थान्दैया बेनि जिउखौ गोजोनै लांगोन खाम सिफुंजों बरायनानै बै गावनि बाथौ गुरियाव गोजोनै दोनहैगोन जेराव जेबो गांनाय उखैनाय गैया दुखु दाहा गैया बिजबियारि बेमार आजार गैया नङा होमबा अरायबो गोजोन दा बेफोरो गावबा गावनि सायाव सोनारगोन दा गावनि सायावसो सोनारगोन माने मानसि जोनोमनि मोनबावगोन बेखौ आसाखा थारला गारदों आरो मानसि जोनोम मोनफिनब्लाबो जोंबा माबायदि मोनबावगोन दा थानाय नङामोन ना बे मानसि बिदि थानाय नङामोन ना मानसिया मानसि बिदि मानो जायासै होनबा बयबो समान जाजोबनांगौमोन कर्मनि फलस बेफोर गाय गोजौआ मावमानि फिथाइ गोजा बे मावमाखौ लानानैनो जाय जेरै मावो जोंबो मानि मा जानो इसोर थाहैनो हायाबाबो मोजां मानसि जानानै गुनि गियानि जानो हानाय आरो बेनिखौ दा बेसेबां सिबिनो फैगौ जोंबो बांसिन सिबिनो हानाय बेफोरबायदि खनसेनो पास खालामनो नाजानोखौ हायाबाबो बे गिफ्टफिननोबोथ' नांगोन ना बे गिफ्टफिननोथ' पास खालामनांगोन ना नङा होमबा स्कुलाव जेरै गथ'फोरा बे होफिनबाय थायो बिदिनो जोंबो होफिनाबाबो पास खालामनांगोन एख'नो गैथाराब्ला मिथियाबा आरो मिथिलामोन एख'खौनो मिथिथाराबा एख'नो सिबिथाराबा डाइरेक्ट फेल जाखाबाय माखौ आवसारि बाहायनाङा प्लास्टिक सुबुंफोरनो जेब्लाबो खिन्थानाङा बादुला गाज्रि गोसोजों इसोर मुं लानाङा लाब्लाबो फेलें जागोन जाफुङा फिथाइया मिथिना आवसारि मुंखौ आवसारि बाहायनाङा सोरबा मानिथारि सुबुंफोरनो खोन्थाथाबबाय थानो नाङा ब्राहाय इसोरनि नामा अमृत इसोरनि नामा सैथो इसोरनि नामा गोथार अमृतखौ जानाय नङा आलाय सिलाय खालामगोन गास्रावगोन आवसारि बाहायगोन बेनो मानि सुबुंफोरनो खोन्थाबाय थानो आरो नोंजों नांलाय खमलायसो जागोन आरो कलेज जुगाव गरामिबो खोन्थिनो हाया नों ओरै जाथारनांगोन ओरै जोंनिया सोलाय नोंसोरना बिदिबो हाया कलेज जुगाव हानाय नङा होनदों दा बेनिखायनो जों बादुला गोसोजों इसोर मुं लानाङा आलारि बाथि फोजोंनायावबो बादुला गोसोजों रायजाबाय थानासो फोजोंनाय बिदिबा जेबो माबा मोना गोसो गोरबो होनानैनो फोथायथारनानैनो सिबिनांगोन आरो सिबिनाय समावबो आसा लालायनानै सिबिलायनो गोनां गैया इसोरा आननो मोनदांथिगिरि नोंखौ मिथिगौ इसोर सिबिनानै मा मोनखो बेखौबो साननाङा
इसोर सिबिनो हादों ना हायाखै गोसो गोरबो इसोरनि बावनो हादों ना हायाखै निफ्राय जों बारग'नो हायो पापि अजामिलाबो जि मुंजों उदां जालांदों बेखौ बाहाय रोङाब्ला थगायजागोन गावनि आथिंजों गावनो दानजागोन जोंनिया लास्ट आनजादा फाइनाल आनजादा फैथ'वाखै नङा होमबा दा क्लाससो जाबाय थादों फैनो गोनाङा परीक्षाया मेट्रिक परीक्षाया बै खालिसो बै आनजादा बै खालिसो जागोन बै सानखालिसो जों इसोर गोसोखांलांनो हानांगोन जाय जिखौ सिबियो जाय जिखौ गाबज्रियो जाय जिखौ हुदा थायो जाय जिनि मायाव दङ बे खालि गोसोखांगोन बेखौ सिगांनि जन्मआव मा मावदोंमोन थानाय जन्मआव मा मावदोंमोन ओइ एक टाइमासो बुजायसिगोन रायजो राजानि सिगाङाव होमबा इखो खासे खानैखौ नुनानै जुदि साननो रोंदोंबा सोरबाया इसोरनि नाम फरायनायखौ खोनायाबाबो बाहाय इसोरनि नाम लानो नागिरनो सेस्था खालामनो हायो दा बेबायदि माबाखौ थाबनो मोनस्लाबाबाबो नागिरनानैबाबो लानांगौ आसलथे दानि कलिनि माबायाव जुगाव सोरबा बिसिङाव गोलैसोनानै दङब्ला दा बिथांमोननो मा खालामनांगौ इसोरनि नाम बा माबायाव लगायनानैबाबो रेकर्ड खालामनानैबाबो बिथांमोनखौ खोनासंहोबाय थानांगौ ओरैनो बिसिङाव गोलैसोना थानाय मानसि थायोना जाहाथे इसोर मुक्ति जालांनो हाथों फिसाफोर मुंमानि महिमा गोहोफारि आरो दं जैग'नि गोबां महिमा खिन्थालानि जाय मुंमोना खाफालाव साजिनांगोन जायना खाफाल गैया मुंखौनो मुगैखागोन मुंमानि महिमा गोहोफारिया बे आरो दं जैग'नि गोबां महिमा खिन्थालानि नाथाय मुं मोनो खाफालाव साजिना लाबोनांगोन जायना खाफाल गैया मुंखौनो मुगैखागोन नेवसिखागोन थारमाने बिदि बुंनानै गुरुआ सिरिहाय थाबाय मुं महिमानि आयदा फारि बेनो जोब्बाय दानिया खोनासं लिरगिरिनि बोसोन लायै सिबिसाफोरनि थाखाय बे मिथिनांगाय सुबुंफोर खोलि जुगा नांफैथारबाय धोरोमनि आथिंजोंसोल' नांना थाबाय बे